जे फैबाय थानाय लक्ष्मी फुजानि आङो साफ्रोमनोबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। आं दिनै दैमालु जोहोलाव आफादनि जानानै नोंथांमोननि गेजेरजों जोंनि रायजो राजा आरो भक्त बिथांमोननिसिम माखासे मिथिहोनायजों लोगोसे जोंनि फुजाया मा रोखोमै जागोन बेखौ लानानै नोंथांमोनखौ हांख्रायहरदों। दा जोंनि देग्लायनि फुजाया जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव सानबानि हाबाफारि लानानै जादों। दा बेयाव 29 अक्ट'बरनिफ्राय लानानै 1 नभेम्बरनि बे सानबानि गेजेराव जोङो रायजो राजा आरो साफ्रोमबो भक्त आरो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो बे फुजाखौ मोजाङै सामलायनो नागिरदों। बेफोरखौ लानानै जोङो रायजो राजाफोरखौ माखासे आपिल खालामनो आरो माखासे दखान होगिरि बिथांमोनखौबो आपिल खालामनो थाखाय जोङो बेयाव दिनै ज' जादों। दा गिबि जोङो बोसोरफ्रामबो खुंनाय बायदि देग्लायबो सानबानि हाबाफारिजों लादों। दा बे सानबानि हाबाफारियाव जों माखासे आयदाफोरखौ चेन्ज खालामनाय जादों, सोलाय सोल' खालामनाय जादों। दा बेयाव जों गुबुन बोसोरफ्राव माखासे गेलेनाय जायखौ गेम्बलिं होननानै बुङो, जों बेफोरखौ लाफानाय जायोमोन। आरो गेम्बलिंबाबो जाय डाइस बेखौ थोंजोङै लायाखैमोन। दा जोङो देग्लाय माखासे प्रसासन आरो माखासे आफादफोरनि खावलायनायजों एबा SOPजों जोङो देग्लायनि बे फुजायाव टटेलि जोङो बे गेमनि आयदाखौ बोखारना होनाय जादों। जों एबार लायाखै। दा बिनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि बे फुजायाव साफ्रोमबो आब्रुथि गोनाङै जोंनि बे फुजाखौ खुंलांनायाव हेफाजाब मोनगोन होननानै। दा जोङो बिनि थाखायनो प्रसासननि जिनिखि SOP बिनि अनगायैबो जोंनि आफादनिफ्राय जों माखासे सानलाय हलाय माबोरैबा मोजां जागोन बेखौ जों सानलायदों। दा बेयाव जोङो साफ्रोमबो फुजा सिबियारि आरो नायफैगिरि बिथांमोनखौ जों खावलायगोन बे सानबानि हाबाफारियाव आब्रुथि गोनाङै खुंनो थाखाय हेफाजाबजों लोगोसे मोनफ्रोमबो आयदायाव फालिलांगोन होननानै आङो मिजिंथिदों। दा बेयाव जों जुदि माबाफोर गोरोन्थिफोर नुयोब्ला, माबाफोर रायजोफ्रा माबाफोर जाहोनाव गोरोन्थिफोर खालामोब्ला जोङो आखाइ खबजबनानै खावलायखागोन दानो बिथांमोना जाहाथे खालामा। आरो जुदि खालामथारोब्ला बिथांमोनखौ जोंनि आफादनि जेनोखि नेमजों बिथांमोनखौ गोख्रोङै एक्सन लानाय जागोन। लोगोसे जोंनि बे फुजाया फुजाथिलियाव एबा जोंनि फुजानि सोरगिदिं माखासे गाज्रि मुवा, फेग्रा मुवाफोरखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय बादा होनाय जादों। आरो जोंनि फुजाखौ जोङो माखासे सोरबिथिंखौ नायनानै मोनानि हरनि 10:30 रिंगायावनो फोजोबनायनि जोङो हाबाफारिखौ सानदों। जेसे हायो जोङो 11:30 रिंगानि गेजेरावनो फोजोबनो सानदों। आरो लोगोसे फुजासालिनि सिङाव गारि मथरखौ सोनो मोननाय नङा, बे जोंनि लानाय मोनसे थांखि। आरो जाय बिथांमोना गारि लानानै फैगोन बा साइकेल लानानै फैगोन, मटर साइकेल लानानै फैगोन, बिथांमोना गावबा गाव गारिखौ गावबा गावनि रिक्सायाव लानांगोन, दोननांगोन। आरो माबाफोर गोमायोब्ला बा खहा जायोब्ला बेयाव फुजा सामलाय आफादा खुनु दायनिगिरि जानाय नङा, बेखौबो जोङो बुंखानाय थाबाय। लोगोसे जोङो गुबुन बोसोराव जों 12 बाजिसिम गोसा दावराव दामनाय देनायखौ जों होयोमोन। नाथाय देग्लाय सरकारनि SOP लोगोसे जायगानि थासारिखौ नायनानै जोङो जेसे हागौ 10 रिंगानि गेजेराव, हरनि 10 रिंगानि गेजेरावनो फोजोबनो सानदों। दा जोंनि जिनिखि जों आपिल खालामदों रायजो राजाखौ आङो हेफाजाब होगोन, गनायना लागोन, बेखौ आं मिजिंथिदों जोंनि आफादनिफ्राय। बेनो।